दाथ' शिबसारा बन्द'खौनो खालामना होबायना इन्डियानिफ्राय बा जानगाराव था होनबायना बेखौनो नोङो स्रि स्रि आरो ए रखमनो खामानि मावबाय हादो आरो जुदि बिसोरो बारा प्रेसाराइज खालायबा नोंखो जेनेबा जों बयकट खालायनाय हिसाबै ओरैनो देखायथारना दोनसै ओरैनो आरो इउपिपिएलनि एमसिएलए दिलीप कुमार बर'नि गोदान मोनसे भइस रेकर्ड सासे मानसिजों सावरायनाय दा नोंथांमोना गोबाङानो खोनाखाबाय जानांगौ बा गोबाङानो खोनायाखै जानांगौ दा जायफोर खोनायाखै नोंथांमोना आंनि चेनेल थ्रुयै जोबजासिम खोनासंनानै ला आरो जायफोर खोनाखानाय नोंथांमोनाबो डाबल खोनासङोब्ला निस्सय बुजिसिननो हागोन दा सिगाङाव होनाय आङो रेकर्डिं इन्ट्र'आव नोंथांमोना निस्सय खोनाखादों जिथुनाखि शिबसारा स्टप खालामनानै दोनबायनो शिबसारा सोर प्रमद बर'सो बिटिआरनि इउपिपिएलनि नङा होमबा आरो लोगोसे नोङो सिरि सिरिनो खामानि मावबाय थादो जुदिहाय बिसोरो बांद्राय उपद्रब खालामबाय थायोबा बा डिस्टार्ब खालामबाय थायोबा जोङो नोंखौ पार्टिनिफ्राय बैकट खालामना दोनबाय होननानै बिथांमोना माने ओरैनो फोसावफ्लागोन जाहैदों आरो माने बुंफ्लागोन अब्ला दा जोङो गोबां साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों जुदिहाय इउपिपिएल हान्जानिफ्राय सोरबा एमसिएलए एमपिफ्रा बा सोरबा एमएलएफ्रा सोरबा इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बा इउपिपिएल पलिटिकेल हान्जानि सुबुंफ्रा सोरबाफोर जुदिहाय बेफोरबायदि नारि केलेंकारि जायोबा बा सोरबा हिन्जावनि सोरबा हिन्जावसाफोरनि सायाव जुदिहाय माबा मोनसे बरनानै थाङोब्ला बिथांमोना ओरैनो सायावसो माने बैकट खालामफ्लायो आरोखि माने बुंफ्लायो मानसिफोरनि सिगाङाव बैकट खालामदों मादों होननानै दा बिनि गेजेराव नैबे जोंहा एमसिएलए दिलीप कुमार बर' बिथाङा खुद गावनो सासे मानसिजों थन्न' थन्न' रायलायदों आरो जायफोरबायदि मानसिफोरा बिथांमोन दिलीप कुमारनि दायनिगिरिमोन दिनै बै बिथांमोनखौ केस होनाया माने उदालगुरि जिल्ला जिथुनाखि प्रसासन बेयाव एसपिनो केसखौ होदोंमोन नैबे एसपिआ केसखौ एक्सेप्ट खालामबायमोन जाहैदों एफआइआर होनायखौ लोगोसे जोंहा सनितपुर जिल्लानि तेजपुरनि जानांगौ बिथां माने सासे एसपि दङ बेवहाय बे बिथाङा माने केसखौ एक्सेप्ट खालामदिया आरो लोगोसे बुंबाय जाहैदों माने बे केसा माइनरनिसो केस माइनर केसाव नोंथाङा गोग्लैयोब्ला गाज्रि जागोन बेखायनो माबा मोनसे मिला मिसा खालामदो जोङो ओरैनो बिथांमोनखौ मा होनना बुङो बेखौ दबथायना दोननोसै बेफोरबायदि बुंदों आरोखि बे दायनिगिरि सुबुंफोरखौ माने जेबो एफआइआर होलायाजासे नङाबा माबा मोनसे जुदि गिदिर दाया गिदिर जाथारोब्ला दिलीप कुमार बर' बिथां एमसिएलएआ गोथाङै फासिगोन नैबे मोनसे लामायाव दंखायो दा बेखायनो जोंहा इउपिपिएलनि दैदेनगिरि श्री प्रमद बर' सारा बा सिएम सारा जोंहा बे केसखौ जब्द खालामनानै दोनबाय आरो नोङो सिरि सिरि थादो आरो हायोब्ला मिडियानिफ्रायबो जानगाराव था होननानै दिलीप कुमार बिथांखौ खावलायहरदों दा नोंथांमोना मा सानदों बाथ्राया आं बुंनाय नङा दे नोंथांमोना भिडिअ रेकर्डिंखौ बा बे साउन्ड रेकर्डिंखौ जोबजासिम खोनासङोब्ला निस्सय खोनाजोबनो मोनगोन आरो बुजिनानै लानो हागोन थारैनो बाथ्राया मार आरो भिडिअ फुटेजआ मारैहाय भाइरेल जाखो बिनि सायावबो खुद गावनो रोखा रोखा फोरमायनानै लानाय दङ बै जोंहा सासे सुबुंनो फोरमायनानै लाहरदों आरो बोरै बोरै मा जालांखो बिनि सायाव ए टु जेड बुंदों आरो हाथियारा जाहैबाय दाखालि माने दंमोन होनना बुंखादों नङा होमबा आरो दाबो हाथियारखौ दङखौनो होनदों बिथाङा ओमफ्राय सानैया लाइसेन्स गोनां सानैया गैया बेफोरबायदि बाथ्रा बुंदों आरो लोगोसे हिन्जावसाफ्रा माइनर नंमारगोना नंमारा नोंथांमोना दिलीप कुमार बर' एमसिएलए सारनि खुगानिफ्रायनो खोनासंजोबना लादो नैबे साउन्ड रेकर्डिंखौ लानानै गम मोनजोब्बाय गथ'फोरासो बिसोरनियाव सानैनियाव लाइसेन्स लानाय दोङो बेखौ बाहायदों सोरो 7 जनसो दोङो ओमफ्राय आइजो फिसा फिसा खानै आरो बिसोरनिनो आरो ना आइजोआ बिसोरनिब्रा आंलाय मानो थांनोलै पागलालै बेवलाय ओमफ्राय फैसाखौ बेसेबां होखोमोनलाय आंथ' 3 लाख माबा थाबायना बै लेबार पेमेन्टनि केस बियो ना केस ओमफ्राय बै माबाया थाबाय आंनियाव दंजोबो नै थयथ'आ स्केनाराव 3 लाख उफाय गैयाना आंथ' बासिना फैनांगोन ना आं सानदों बेनिफ्राय मारैबाबो बासिना फैनांगौ आरो दा 1 crore नांगौ दा खानथामनि उनाव होनांगौ ओमफ्रायथ' आरो गावसोरा आरो आंथ' सिनाय मोनजोबखाबाय ओमफ्राय बै थयथ' दा आं इखौ लानानै एजाहारबो होबाय दा एजाहाराव मोनसे जिनिस सिपामिया बुंदो माबाया एसपिया बुंदों दा बै माइनर गार्ल जाहैबायना माइनर नामा दाथ' नुनायाव एरखम माइनर आंथ' आरो मिथिया जानोबो हायो मा जानो हायो नङा बे उन्दैया जि भिडिअ नुदों बे माइनर नामा माइनर ना दा बिसो मिडिया बुंदो खिन्थु माइनर मा बैसोआ बेखौथ' मिथिलाना दा बेखौनो बुंदो जुदि केस जायोबा नोङो दांदो दाङा ओरैबाबो नोङो अलरेडि माबा जागोन बेनिखायनो बे रखम केस खालायला बिसोरखो दमन खालामनाय जानोसै ए रखम माबा मोनसे थांखि लादो आरो प्रखाखना बिसोरखौथ' बै जन्थु एजाहार आरो बैखौथ' आं लिरजोबदा एजाहाराव
दिनैया थानायबा आं देखायजोबना होगौमोन आदसा औ बेखौनोथ' सानदोंमोन जोङो दाथ' आरो शिब सारा बन्द'खौनो खालामना होबाय ओंखायनो आरो बेयाव थानाय बेब'स्था खालायदोंमोन फैबाय आं हराव 2टा बाजियाव मोनफैबाय आरो मथु उरुनो हाबावनो आरो दाथ' उपाय गैया बदनाम जाबाय हरै समस्थियाव थांफिनबाय ना फैबाय आङो अके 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 दा समस्तिफोराबो दा बहुतआथ' आरो इमप्रेसनफोरा बेलेग आरो इउ पि पि एल नियानो बारा जरित' जायो टिकेट मोनिफोरा बा किसुमाना टिकेट मोननाय बेखौ लानानैबो पलिटिक्स सोलिदों नामा बिराद सोलिदों बेयावनो आरो बिसोरसो उसतनि होना मेडियाव हरजोबदो बिसोरसो आदसा बै फुटेजफोराथ' एक्सुवेलि बै फुटेजखौ बुंदो 1 crore बिदोबाबो मा हरो लास्ट बिना लाबदोलै होनना सोरनोबा हरदोंमोन बेबो साला मोजां मानसिनो हराखै दा नै जोंनि समाजनिनो होना होबाय आरो बिसोरथ' आंखौ नायनो हाखाया ओरैनो बैयाव जाहैजोब्बाय केसफोरा जेबो नङा देनजारलै माने मानसिनि हिंसा बागान बानायदो बेयावबो हिंसा नैयावबो आरो जेबो बानायाखै मोजाङानो जादो हिंसा ए रखम आरो दा हिंसा घटनाया जानुवारियाव 2 तारिखआवनो जादोंमोन ना 2 तारिखआव जादो 2 तारिखआव जानानै एफआइआरखौ माला होनायमोन सारा एफआइआरखौ नै फुटेजफोरखौ हरबायना फुटेजफोरखौ हरबाय बेयाव फुटेज फैनायखौ खोनाबाय आं मिथिबाय फन खालायबायना नांगोलनिफोरा खुनुथ' उपाय गैया आंथ' दा बुस्थुखौथ' माबायाव लाबोनांसिगोन ना आइनाव आं सानदोंमोन आं खालायला माला जोंनिनो मानसि थांबाय आरो 6 लाखआ नुलायबाय हानाय जायो बिसोरदोबो मानोथो गाज्रि जानो होननानै बेखौ साननानै आं थाबायमोन बेनिफ्रायथ' उपाय गैया दाथ' भाइरेल खालायथारबाथ' आङोथ' माबा मोनसे होलांनांगोन आंनि एभिडेन्सफोरा दंजोबो बिसोरनि मेसेजनि एभिडेन्स दोङो बिसोरनो मा होनो भिडिअ रेकर्डिं दोङो बेफोरखौ आङो उनाव नोंनाव होमबा मेसेजावबो बिसोर फैसाखौ बिहरबाय थादोंमोन आरो ना फुरा दोंजोबो ना स्क्रिनशट दोङो ओमफ्राय 3 लाखखौथ' बिसोर केस लादों ओमफ्राय 3 लाखखौ स्केनारजों लादोंमोन स्केन बिनि कमल मुसाहारि होननाय दोङो आदसा बे रखम आरो दा कमल मुसाहारिया सोर बेलाय सिनायखायो नामा आं सिनाया बिखौ बिनि स्केनाराव माने लाबाय आरो खिन्थु बिनि बै एकाउन्टाव लादों आरो ग्रुपाव कमल मुसाहारिखौबो फासायबाय थारमाने कमल मुसाहारिया बाहाय बुंबाय थादोंमोन बारा खालायनांलालै बेफोरखो बारा खालायनांलालै ड्राइभारखौ बहुद फैबाय थै मानसिखौ फैयाबा हारिदो हारि रिनबाय थानाय मानसिखौ इखौबो फासायबाय बिसोरो स्केनारखौ होननानै ड्राइभारखौबो बुदोंना बुदों इखौ दा मा बुंनो आरो नोंखौ फैदोंमोन नामा आंखौ बारा फैयाखै ओरैनो बिखा हमनानै जांख्रिदो आरो माबाखौ देखायदों आरो ना बेथ' आरो गंथाम ना गंब्रै देखायदो खुगा मानि सोना होयोना बिसोरो गावमारगोन सानबाय हाग्रायावथ' आं गावमारसिगोनलै बिसोरो होनना सानदोंमोन आं तथ्य दंजोबोथ' आंनियाव बे खोथाया एभिडेन्सखौ जाहैबाय लानानै ओमफ्राय एसपिआबो बुंबायनो चिफ सारखौ बै माइनर जाहैबाय दा केसखौ खालायनाया होबा दा जुदि बेलेग जागोन माइनरबाथाय गोबाव जागोन केसा एसे माने बे बेनिखायनो बैसोरथ' आरो बेलेग एजाराथ' बिराद स्ट्रं होदोंना आं दा दिनै देखायजोबगौमोन आं नोंनो ओमफ्राय दाख्लैयो जोङो बै मेसेजफोरखौ होजोबगौमोन आं बुजिबाय औ बे नङा बेखौ क्लियारिफिकेसन होनो हायोबा मोनसे मोजां जागौ नङा दाथ' चिफ सारा बन्द'खौनो खालामना होबायना मिडियानिफ्राय आरो जानगाराव था होनबायना आतसा दा बुंबाय जे खालायनांगौ खालायखाबाय दा बेखौनो नोङो स्रि स्रि आरो ए रखमनो खामानि मावबाय थादो आरो जुदि बिसोरो बारा प्रेसाराइस खालायबा नोंखौ जेनेबा जों बयकट खालायनाय हिसाबै ओरैनो देखायथारना दोनसै ओरैनो आरो पार्टिनिफ्राय माने ओरैनो आरो माबा हिसाबै खिन्थु मथो नागारनो खिन्थु आरो बेखौ खालायथ'ना देखायगोन आरो खिन्थु खामानिया स्रिं स्रिं मावबाय था ए रखम आरो केसखौबो जेनेबा नोंखौ किडनेप खालामनाय बायदि खालामबाय फैसा दाबि खालामबाय बे बुस्थुखौ माने सिरियास लानांगौमोन आरोखि एक्सनखौ थाब लानांगौमोन नङा होमबा घटनाया एफआइआरआबो थाब जानांगौमोन स्ट्रं जानांगौमोन एफआइआरआ बहुत स्ट्रंथ' आतसा आरो घटनाया उदालगुरियाथ' खालायबायमोन खिन्थु बै सनितपुराव जाहैदोंना बै एसपिनो हैनायाव एसपिआबो दिनै खै थारिख गाबोनसो लोगो हमनायनि बाथ्रा बुंबाय मानो होनबा एसपिआ थारमाने हेमन्त बिश्व शर्मादो दोङो आरो आतसा
दा केसाथ' मैया भाइरेल जाजोब्बाय जागोन बिसोर मा मावो दाथ' आरो दा आसाम गभर्नमेन्टआबो मिथिजोब्बायना बेखौ सानबाय जि जाबाय जाबाय थांबाय आरो बिसोरनो होबाय 6 लाख दे होनना स्रि जाना दङमोन आं ओमफ्रायथ' दाख्लै भाइरेल जागोन मागोनसो आं 1000खौ होबाय खिन्थु 1000 होनायनि उनाव आरो बिसोर होदिया जोंनि समस्तिनि मानसियानो दांना होबाय UPPLनियानो दांना होबाय आतसा मा खालायनो आरो भेरि आनफर्चुनेट मावना जाथोलै MCL जाथोलै इसोरो दा आरो बेबायदिबा जाय होदों बियो नेक्स्ट टिकेट लुबैदों दा फैबाय थानायाव बेबायदिनो खिन्थु देरहानाय लाइनाव गैया दा दाबोथ' माबा मोनसे थायोना थाया होमबा दा सेमप्लिटिथ' द्र' जागोन ना दा बयबो दा मिथिगोन मैयाथ' बहुत जोंहानि न'खरनि मानसिफोरानो बिराद रागा जोंना दोङो आंखो हिनजावानो गैया मा गैया बेयो साला बे हटेलाव बिदिथ' जाखागोन न'खराव जागोन बाहेरावबो जेला माबा जाबाय नालाय फन खालायना जि दंखियो न'निफ्रा आंखो साला नों हिनजाव गैया ना मा गैया बै फिसा हिनजावसाफोरखौ नों हटेलाव लांनानै सेक्स खालायदो नों आं बुंदो रायलायगोन दे गाबोन दा एक्साइटेड जाना लाब गैया बेबो जौ लोंदो फाग्ला जादो फिसाला जौ लोंदो आंनि फिसालाया फाग्ला जादिया सनमाननि खोथा थायो रेपुटेसननि खोथा थायो नङा होमबा एसे बोरैबा मोनखागोन गासिबो बेनो ना बहुत जादों जोंनियाथ' जोंहाथ' ओंखामानो जायाखै मैया हिनजावा मिथिखानायसोमोन हिनजावखौ बुंदों आं बयखौबो फिसाजोआबोथ' मिथियामोन गुवाहाटियाव दोंहैयो दे जेबो नङा थांना थागोन जोङो आं जिउआ बाय गोरा लावगोनसोलै मिथिजानाय जाबायब्रा जेबो नङा बेलाय राजनितिकआ सिगांबो दाउब'नियाव बिराद भाइरेल जाबाय नैयावथ' आरो बेलेग धरननि भाइरेल जाबाय मैया नोंखौ बुंनायानो आरो केसआ दा बुजिबाय